Hi and welcome to a new video. So the new video actually आंनि projectनि बागै फंनैसो खोथा रायलायगोन आं जाय projectआव आं खामानि मावदोंमोन नोंसोरबो थांनानै नायहैनो हागोन बे projectखौ जायनि मुङा जाहैबाय क'क्र फिल्मस अके बे मोनसे टीमावहाय मोनसे दायो लाबोदों जेरावहाय शर्ट मुभिसफोर लाबोयो जोङो sketch videos लाबोयो स' थांनानै नायहैनो हागोन मानोबा एसे इन्टारेस्ट मोनगोन नोंसोरो आरो बे एक्चुअलि बे आंनि सेकेन्ड प्रजेक्ट अके एक्स गार्लफ्रेन्ड होननानै मोनसे दायो भिडिअ होबाय जोङो जेरावहाय थांगासिनो मानसिफ्राबो मोजां मोनदों नायनानै स' नोंसोरबो थांनानै नायहै आं जेनेबा गोदान चेनेलबो जाहैबाय नालाय देट्स दा रिजनखि आं प्रमट खालामना होबाय बेवहाय आंनि टीमनि चेनेलखौ नेपटिजम साननाङा प्लिज अके बाट आंनि टीमनि साननायखायसो माने आं प्रमट खालामना होदों स' थांनानै नायहै मानो होनबा आंनि हार्ड वर्किंखौ नुगोन बेवहाय एसे एनैबाबो अके मानो होनबा आं बिराद गोबाव जाबाय भिडिअ होयो आंनि चेनेलावहाय बाट दिनै आं होबाय आरो आं ब्लगबो लाबोगोन डन्ट वारि आरो प्लेनिं बिराद दङ आंनावहाय दायो माइन्डआवहाय खालामनो लासैनो जालांगोन बेफोरबो सामथिं निउ फैगासिनो आंनि चेनेलावबो अके स' बेसिमनोसै थांनानै नायहै आं डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन एन्ड पिन कमेन्टआवबो लिंक होगोन स' बेसिमनोसै लाभ इउ अल पिस आउट